बड'लेण्ड टुडे लाइभ निउसआ बे समाव माखासे बिग ब्रेकिं निउस लानानै फैदों। बड'लेण्ड टुडे लाइभ निउसआ बे समाव माखासे बिग ब्रेकिं निउस लानानै फैदों। हादराव करोना भाइरासनि साग्लोबनाया जोबोर गोख्रै बांदों। भारताव थांनाय 24 घन्टायाव सा 3600 सुबुङा भाइरासजों सन्देर जायो। भारताव थांनाय 24 घन्टायाव सा 80 सुबुङा जिउ गोमादों होननानै हादरनि सावस्रि बिफाना फोसावो। आथिखालाव भारतनि गुबुन गुबुन हादरसाफोराव गिख्रंथाव भाइरासनि साग्लोबनाया बारानिफ्राय बारा जानायखौ नुनो मोनदों। भारताव हादरनाङै गासै सा 70,752 सुबुङा करोनाजों सन्देर जाबाय। बेनिनो गासै सा 2,293 सुबुङा बे गिख्रंथाव भाइरासनि साग्लोबनायाव जिउ गोमानो गोनां जाबाय। बे साननैसोनि गेजेराव भारतनि गुबुन गुबुन हादरसाफोराव बे भाइरासआ जोबोर गोख्रै बांदों। भारतनि गेजेराव महाराष्ट्रआव बांसिन बे भाइरासनि साग्लोबनायखौ नुनो मोननाय जादों। महाराष्ट्रआव दासिम 23,401 सुबुङा भाइरासजों सन्देर जाबाय। बेनिनो सा 868 सुबुङा जिउ गोमानो गोनां जाबाय। नैथियाव दङ गुजरात। आथिखालाव गुजरातआव सा 8,540 सुबुङा भाइरासजों सन्देर जाबाय आरो बेनिनो सा 513 सुबुङा जिउ गोमानो गोनां जाबाय। तामिलनाडुआव सा 8,002 सुबुङा भाइरासजों सन्देर जाबाय आरो बेनिनो सा 53 सुबुङा जिउ गोमानो गोनां जाबाय। दिनैनिफ्राय गोबां हादरसाफोराव थाबोनाय सुबुंफोरखौ गाव गावनि हादरसायाव दैथायहरनायनि थाखाय स्पेशेल ट्रेन हगारनाय जाबाय, जायनि थाखाय हादराव भाइरासनि सन्देरनाया बांनायनि आसा खालामनाय जादों। आथिखालाव थासारिखौ नायनानै फैगौ 17 मेआव जोबनो गोनां लकडाउनआबो बारायनायनि आसा दङ।